फागुन बोथोराबो हनै थांबाय सना बैसागो बोथोराबो सफैलायबाय सना रंजानाय बोथोराबो दिनै सफैलायबाय गोदान बोसोराबो दिनै सफैलायबाय गोरलै गोरलै बिलाइ खिलिनो हमबाय दिनै गोदान गोदान सिमां नुबाय आंनि गोसोआबो नोंखौनो फैगोन फैगोन होनना सानखाबाय नोंखौनो जिउआव मोनगोन होनना सानखाबाय अ फैदोना नों सना आंनि गोरबोखौ गोजोन होफैदो देग्लायनि गोदान बोथोरावनो सना फैदोना सना नों देग्लायनि रंजालि बैसागुआवनो आंनि अखा सफैदो फागुना थांबाय हनै बेसेबांबा गोजानाव गोदान बोथोराबो सफैलायबाय जोंनि गोरबोखौ रंजा बाजा खालामलायनो बे गोदान बोथोरावनो नोंखौनो आंजों फैगोन होननानै सानखोमाबाय फैगोन होनना नोंखौ आङो नेनानै थाबाय फैगोन होनना नोंखौनो आं नेनानै दङ गोदान बोथोरजों रंजानाय बोथोरजों गोदान बोथोरजों लोगोसे गोरलै गोरलै खिलिनाय बिलाइजों लोगोसे जोंनि गोसोनि साननायखौबो आबुं खालामनो